गोबाव जाथारबाय नाब्रा नेनांनायालाय जायाखै जानायालाय 1 सेकेन्डल' जादों फाग्लिया दुरलायलाय फाव दुरनो आंजोंसो गोरा गोरालायबाव थाब खर'ना फै नङाबा दख'ना गानखौ मोननाय नङा नोङो है जाम्बासियान सोरबा जोंनि बिदि खर' नालायलायनायखौ नुयोब्ला मा होननांगौ जाखो मानसिफ्रा लाजियोहां है नायाहाय आङो माबा नाना होनोबा हो जुदि आंखौ नाना होआबा दख'ना मोननाय नङा नोङो मैया मोनो आनै मानसिनाव लोंनायानो खर'आ सागाया मोनखादों ओरैनो थाब ना देहाय दे नानसां आइदैलै मासि खरा खालामखो लासै खालाम आदे खानायखौ फुजोबनोसै नामाब्रा खर'खौनो लान्था खालामजोबसिगोन नामा दानासो साजोब्बाय बिदि नायाबा बोरैथो नायो आदे हगार दानासै आंखौ र' नों दख'नाया लादो हाब खर' नायाबा दख'ना मोनलायलायो दख'ना गांसेनि थाखायनो एथ' बाहायबाय आरो आंखौ खर' नानांलायनाय माबायदि दख'ना बे नायथारना आइसो थनख्रेबजोबनायसो गान खोन्दाखासो बियो आइनिखासोमोन दख'नायानो अफाराव दाख्लै बायनाय नोंनो दख'ना नांगौ होनबाय थानायखायसो खावनानै लाबोदों आं नोंजोंबो गारजानो गिबाय नालाय आंखौ दख'नाखौ लांनोखौ माखोथाय मालायनि गान खोन्दा गानलाबायग्रा बेलाय माथो गाज्रि जाखो दाखालिया मुन्जुनि सारादुआव खेबसेल'सो गानलांदों लाजिनो रोंथारनाय गावखौनो गानगारदोआमोन आं गानहोलाय होन